औवा गथा लायनानै मोदानजोब्बाय जारौनो साबसिन जाबाय बिराद दा थै फुंबावदो दे आदिग्ला उन्दा tinjana mo dia pasok gede cinta lagi nah aja अमा मोनाखैबा जों लागो लांफैदो हेपि निउ इयारनि टेगनजरा खाथि खालाना आय आंबो दङ खाथियाव नै अमा बुथारनायाव थाब थाब लांफै थुखैबावोसो नै जोंना अमाखौनो देन्जार मोजां साफा खालामखायो एबार थुखैनोसै फसंबाय गोथैयानो फसंबावबाय जोंना दै गुदुंजों हवा दै रायजोफोर सावनानैसो आराम हनानै साफा खालामो जों दै गुदुंजों हनायखौ जाया फुस्रब फुस्रब नुयो जोंनि बायदि टेस्ट जाया बवाखैलै लाया फैबावबाय इउटुबारा सासे फैबावबाय नै जाहाबलायनाय सुवा दा गिदिरदोब्रा संखोर सुवाखैजे आं बेखौ जि जानो लुबैदोंमोनलै फायखाराला फानखागोन ना लाङो ना मायोमोन बाजाराव रुनानै दा बिबुखौ फानोबा जोंबो आदा खेवदो जोंबो बिबुखौ आदा सेसे मा खालामनांगौ सेसे बिबुखौ सुयोबा आदा केजि गाबोनसो जागोन बे मोजां सेसे बे मा फट' खेबलाबायनो मबाइलाव जा जायो बेनो जाबाय थायोब्रा जोंना मानो फट' खेबलाबायनांगौ जाखो औ गासिबो जाजोबो मबाइलाव जा दं अरे आखियों बोले नोंसिना मा नाम ना दे खोन्थालाय नामा खोन्थालाय साथाम साब्रैनाबो मा नामानो खोन्थालाय दे खोन्थालाय अमा जायो नोंसोरबो हे गोथाव मोनो अमा गैयाबा बै गोबां दाम जाबाय सोर बांसिन जायो अमाखौ सोर बांसिन जायो नों ए फायखारफ्रा दाना मानै बुथारग्रा जाबाय अमाखौ आयो एथारखौ एथ' गाज्रि जादोंहाय आंनि फिसाफोरखौ ना सासे समावबा एथ'खौनो फुथुनांगौ असिगा आं सलमानखा बेफोरखौ दोनबा मा नारु नारखो बेदां माबा जाले नुखुलिया जोंनो माबा अमा फायखार गेलेया दिनैसो गेलेबाय ओमफ्राय नारखो नारु नङाबा गाज्रि नामखौ दादोंलै फायखारखौ नाफा थांदो साबिया 2 केजि नांगौ साबिया आइ जोंनो बुरजा जागोन नोहाय लामजाब जानो नाङा केजि ना 1.5 केजि
Đây thực là nó mất chữ nào mà để mình đem mình chưa có tầm vậy Nih, Uma Zagrafra nih kacau jawab. Nih kacau jawab Uma Zagrafra. Dah, dolta. Toh, dolta. Bơi thay thằng, bơi out. Deh, kasih bơ, line tha. Jawa deh. Now deh. Deh, di sini mobile nào, mobile nào. Jawa. YouTube ni Allah, Munshi Facebook ni Allah. No. Bây giờ về nữa ăn nó ra khắp bên trên kia khắp bên mà. Không bây giờ. Belum gosah lah nak ngomong. Are? Lah thôi. Ui mua tao mà lau được. Edor lag रहा है जब